Hi, good morning. बयखौबो खुलुमबाय आंनि टिभि ब्लग चेनेलाव बयखौबो खुलुमबाय माथो बोथोरा गाज्रिथारलै दिनै अखा हादों दिमानो आराम जारानो फिसाला जांगिन बानानै बेरायदों लामायाव जोंनि गामि बे जोंनि गामिनि लामा खाथिनि मेनो सोर बे आजाजों बेरायदों जोंहा नै हाजिया दलदथारलै बाजा मोननाय बिफाजों साला नङा होमबा नोङो दलदथार औरै बाजैनि फिसाजो फैगासिनो दं ओइलाय थाबायबोगासिनो दं आजानो आबौमोन फैना आबौमोन बे लामाया बेनो जों गामिनि लामाया फाग्ला नोंना दोनथ'सैलै ना दोनथ'सै